बोखाइ लखिमपुर जिल्ला आफादनि बोसोरसालिया जथुम गाहाय आलासि हिसाबै दिनै बाहागो लादों। बे समाव दुलाराय ब्रह्म आफादनि जानानै बोखाइ लखिमपुर जिल्ला आरो दुलाराय ब्रह्म धोरोम आफादखौ मा खावलायगोन? राजा बुथुमनि आं खुलुमनाय सिबिनायखौ बावजाबाय। लोगोसे 2025 मायथाइनि गोदान बोसोरनि थाखाय बाबा मोननोबो आं हामलायनाय थाबाय। दिनै दुलाराय ब्रह्म धर्म आफादनि जानानै आं बोखाइ लखिमपुर जिल्ला 50थि बोसोरसालिया जथुमा लोगोसे प्रसार संसदनि जोंनि 27थि बोसोरसालिया जथुमा बोखाइ लखिमपुर जिल्ला लाइमोन आफाद 9 बोसोरसालिया जथुमा जोंनि आइजो आफाद जथुमै दिनै जोंनि साननैनि फारिलाइ लानानै 7 आरो 8 बे जोंनि 3 नं सनापुर गामिनि गेलेग्रा फोथाराव जानाय गाजा गोमजा जालांबाय। आं बेयो दुलाराय ब्रह्म धर्म आफादनि जानानै खावलायनाय थाबाय। जोंनि दुलाराय ब्रह्म धर्म आफादा फैगौ जेनेबा 20, 21, 22, 23, 2025 मायथाइनि जिहेतु दैमालु गेलेग्रा फोथाराव सानब्रैनि फारिलाइ लानानै बे गाजा गोमजायै आफादखौ खुंनो लानो सानदों। आरो बियो आफादाव दाखालि जोङो 9 जानुवारि तारिखाव जोङो जथुम मावफुं मेल जदोंमोन दैमालु आरसि आफादनि न'खौ। आरो बे न'आव खावलायनो थादों जे जोंनि दुलाराय ब्रह्म धर्म आफादनि सिङाव थानाय जेसेबां जिल्ला आफाद दङ बे आफादाव गासैबो न'खरसेयाव सासेखौ बे आफादाव नुजाहैनांगौ। आरो बे आफादावबो जोंनि बोखाइ लखिमपुर जिल्ला खाथि हिसाबै जोंनि गासैबो आफादनिफ्राय न'खरसेयाव सासे आइ बाबामोना दुलाराय ब्रह्म धर्म आफादनि बे जथुम आफादाव नुजाहैनांगौ होननानै मोनसे थांखि लादों। आरो बे मेसेजखौ आं दिनै जोंनि बोखाइ लखिमपुर जिल्ला जितु जथुम आफाद जाबाय बे आफादाव आं गासैबो आइ बाबामोनखौ बे आफादाव नुजाहैनो थाखाय खावलायनो थाबाय। जाहाथे बे आफादखौ मेहेरगोनां खालामनो हायो बेखायनो आं खावलायनो जाबाय। आरो बेनिफ्राय आं लोगोसे दिनै जोंनि बोखाइ लखिमपुर जिल्लानि जितु 4 आफाद दङ बोखाइ गागि आफाद, प्रसार संसद, लाइमोन आफाद, आइजो आफाद लोगोसे ट्रास्ट आफादफोरखौबो आं बे जयैनो खावलायनानै बे बाबामोना जाहाथे हेफाजाब होनायनि गेजेरजों बेयाव राङारि मदद आरोखि जोंनि थांनायनि गासैबो मददनि गेजेरजों बे गासैखौ गाजा गोमजा खालामनो थाखाय आं बाबामोनखौ खावलायनो थाबाय आरो मा। औ दे।